हामबाय जों दिनै सातास कलमपुर बाय खबजाक उत्तर महारानीपुर बिसिनेंगै जोंथिनि आफुंसा प्रेस मिट खायनानै नांखा जोंथिनि खायसा निउज लेटेस्ट निउज नुखा त्रिपुरी खरानि पेजो जे अ जागा पिनाकी दास चौधुरीनि जे तुइदुलमा बाय बा बिनि जे बीजेपी ओ जे जयनिं त्रिपुरा मथानि खायगा हिमानि टोटाली आबो फेक बाइके गानके अरस राय दंगो जे आ जागा त्रिपुरा मथानि खरकसाबो खरै ताई ओ जागा जे बर' रक कनि कथाम जे थांनानि आबो हंकांके बुंनो आईपीएफ नि जारा जे तंग तंनाय जे सानानि बागै तंग तंनाय ओ आईपीएफ नि खायनि रक बरक ताबो टोटाली आईपीएफ लिया बर बीजेपी इंखा काजे अबनि बागै न संजे मो इलेक्शन मुभमेन्ट जे ओ हाय फेक न्यूज खेमनि आबनो पूरा पूरी संग महारानी पोरनि इंगै ते सातास कलन पोरनि इंगै साबनो कन्डेम खायो जदि ओ हाय जदि फेक न्यूज बरक जदि सो भाइरल खायखां खांकाय फाइनै जराव संग आबुन बागै फटो खेबनानै और जे प्लीज आबुन आं सानाय जे बीजेपी नि बखातिंगै ब्रक अफ न्यूज नो उइड्र खायतुन जे ओ जागा संमान काजे मथा सीपीआईएम नि याकरै 122 भोटार बरंनि बीजेपी ओ हापाय हेने टोटल आबो फेक आ जागा बुंना आजा जे आईपीएफ नि जॉइनिंग खैनै पनो 122 जन कारै 100 खिबै 22 जन काया आबुनि बागै न बेले खेला सिमा सिंसा जे ताकलाय बीजेपी रक अबाय फेक न्यूज जेसे पनो खायतुन हाइटनो 2023 नि फाइनाल जे 16 तारिख ओ त्रिपुरा हासिनि जत्तु त्रिपुरा सरक खुंखसां तुकुय मुसुय जतन थांगा आंद्र सह बडिनाय जों कप्लायनाय जे 42 ता सिडि थांनि जों बिसि संकक न तुय जों पाइनाय सिम त्रिपुरा मथा तै बुबाग्रा सिनि फाइनाय आपकामिं सिनि त्रिपुरा राज्य सरकार गठन नाय आबुन सिनि दिनि जे इमार्जेन्सि जेटा प्रेस मिट खेमानि हामबाय रेडी बेलेखाने हामबाय दिनै जे 2 तारिख फेब्रुवारि दिनै आजुमसा त्रिपुरा खरांगन नुखा जे 27 नं कल्याणपुर जे त्रिपुरा मथाते सीपीएम याकारै बीजेपी ओ हाबका हिमानि अक बा अ न्यूज टोटली फेक बरक न गान्ति माइसे तंगमनि न खतरसे थांगो बता बुफायं तंगमनि मिलिलायनि आंस दिन तंगमनि बरक तामुंका ताबु हुंकाय सानानि लुबे नंनानि लुबे दफानो फालमानि लुबे बरक आईपीएफ ति तंगमनि बीजेपी हाबका प्लस बरक ताम साकार 122 भोटार थांगा हिनि सामानि 122 भोटार या जों काउन्ट खायजा साबो साबो तंगमनि 3-4 फेमिली थांगै अब न्यूज न बरक गोबां माखा फुनगन नाख्या आबनि बागै जों अरक कन्डेम खायो त्रिपुरा मथा 27 नं प्रमुनगर विधानसभानि ति कन्डेम खायो अबनो ताम हिमाले चिनि मथा न बरक किरि जागै नुगुय मथानि थांगो हिनै बर अपपथार खायतमनि जों अब अपोज खायो र ओंखाय ताइ कैसा क जेसे पानो बरक अंतिके फेक न्यूज खायतन मथानो बरक ताइ मेजानि मैया आबनि बागै आं सावो जत्त चिनि लुकुरमनो त्रिपुरा मथा स्ट्रंगलि के बासाजाक बुबाग्रानि जे रायदान तै त्रिपुरा मथा जे नाहा तंगमनि अब जेसे के पानो जों मानना बागै बसकांनि सभा जों खायथानाय आं जतन हामबाय आबनो यासागो जतन म फेक न्यूज न बिसास्ता खायदिगनै हामबाय।